सार बिथांजों लोगोसे जों मरिगाव फैनानै मरिगावनि दुब्लि फोथारनि किसुमान मावनाय दांनायखौ जोङो नायनानै थानो हायिनि भिडिअ खालामनाय जाबाय नोंथांमोननो देखायनो थाखाय। दा नैबे फोथाराव मरिगाव जितु माने डिस्ट्रिक्टनि फोथाराव जुखाम खेथि लोगोसेयावनो माइ आबाद जथेस्थ माने मावदों। ओरैबो नायहर माने नायख'हायि बायदि ओरै नाय माने जुखामानो जुखाम लोगोसेयावनो माइ ओरैबायदि गुवार गुवार दुब्लि फोथारफोराबो दा जुखाम लोगोसेनो माइ जथेस्थ परिमाणे मावदो। दा बेयाव जों नायबाय जुखामखौ माबायदि मावो। जुखामखौ मेचिनजोंनो गायो बाखि ट्रेक्टरा बिगासेयाव 500 करि हायो गायनो हानाया 500 करि हायो बेनिफ्राय पार कुइन्टेल बिसोरो माने मार्केटआ दङ दा 2200निफ्राय 2500नि गेजेराव। दा बिसोरो पार बिगा मोनदों होनना बुंदों माने मोनो 15, 16, 17, 18, 20नि गेजेराव जायो आरो मन पार बिगा बेबायदि माने माइजोंनो समान बेबायदि आबाद मावनाया मरिगावनि फोथाराव सोलिगासिनो दङ आरो बेखौनो आं भिडिअ खालामनाय जाबाय थानो हायिनि। जोंनिफोराबो बेबायदि आबादखौ मावनानै माबा मोनसे लाभालाबखौ खालामना लानो हायो आरो मावनोबो नांगोन। जिथुके जों माइ गायखांब्ला दुब्लि फोथारखौ फ्राय माने ओरैनो गारसोनानै दोनो। दा बिथांमोना दा दैज्लांनि गायखांनानै दा मेसेंनि माइजों लोगोसे जुखाम मावनानै आबाद दिखांगासिनो दङ आरो बिनिफ्राय बिसोरहा लाब जानायखौबो बुंदों आरो सोंना नायबाय जोङो। बेबायदिनो मरिगाव दुब्लि फोथारा बेल' नङा जेखि थाङो बेखौनो माने जुखाम आरो माइ मोनगोन आरो ना। दा दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय। गोजोन्थों। नायनानै माबायदि मोनखो नोंथांमोना मोजां जादोंब्ला लाइक आरो कमेन्ट खालामदो। चेनेलाव गोदान साबसक्राइब खालामनानै दोनथ'बाय। बाय बाय।